गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ लोगोफोर जियालनिफ्राय गबाय बेनिफ्राय गोबां खामानि दङ दा न'आव थांगासिनो दङ बेनिफ्राय आं दा दङ बरापानियाव ओरैबायदि समायना जानानै दङ बरापानिया दा आङो बरापानिया ओरैबायदि समायना जानानै दङ फुंबिलिनि सम बेनिफ्राय आं दाखालि बावै कन्टेक्ट होदोंमोन कन्टेक्ट नाम्बार होदोंमोन आङो फंबायमोननो बिनानावमोननो सोरबाफोर खारनो गोसो दङब्ला होननानै बेनिफ्राय गाबोन फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन टाइमा गाबोन फार्स्ट डे नालाय 4:30 6टासोआलासै 5:30सोआलासै ग्राउन्डआव मोनफैनायखौ खालामनांगोन आंहाबो समनि आंखाल आं फुंनि समावल' हागोन गोबां फंबायमोनानो कल खालामदोंमोन आंखौ दाखालि बावै बेनिफ्राय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानानै होखाबाय गाबोनो फुंनि 4:30 6टानि गेजेराव बागानपारायाव फिल्डआव मोनफैनो नाजा बेनिफ्राय आंखौ कल खालाम बेनिफ्राय जों जेसेबां हायो आं जेसेबां सम होनो हायो जोङो खारनायनि बागै प्रेक्टिस खालामगोन बेनिफ्राय गोबां गाज्रि कमेन्ट हरो फंबायमोना खारनायखौनो सोरबा फोरोंलायनांगौ नामा होनना बुङो दिनै खारनायखौ फोरोंलायनाङाब्लाथ' मा जागोन ओरैनो इन्टारनेसनेलाव मोनहैगोन माथो ना फंबायमोन गोबाङानो गोबां बाथ्रा बुंगोन जायफोर खारनो गोसो फंबायमोन माबा मोनसे सोलोंनो गोसो दङब्ला फै नोंसोरनि जिबननि थाखायनो नोंसोरनि लाइफनि थाखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन फै आङो नोंसोरनो सम होगोन ओरैबायदि समायना जानानै दङ भिउआ बाबाव बेनिखायनो बरापानि समायना जानानै दङ अह जियालनिफ्राय गबाय गोबां खामानि मावनो दं आंहा नायनोसै बेसेबां हायो मा नागिरदों बहा थांनो नोंलाय मावजि एफा समायना जायो मानसियासो बिदि समायना जानांगौ ओइ एफा समायना नोंलाय आयौ एफा समायना मानसियासो बिदि समायना जानांगौ गोजा ब्राउन कालार फाख्रा मा नांगौ नोंनो समायना जानानै दं बरापानिया नै बेसेबा दै बुरजाजों बेसेबा समायना नुदों दैया बुरजा ना फुल माने इसेबां समायना शिलंआलाय माने इसेबां समायना जानाय शिलंआ थांनोनो बायो शिलंनिफ्राय 2 बोसोर जाबाय शिलंआव फात्ताखौनो मोनासै माला शिलंआव 2 बोसोर थांखौ इसेबां समायना जाना दं बरापानिया मेसेङाव दै रानबा इसेबां मोजां नुवा दै बुरजायाव बांसिन समायना नुदों नै मावजियाबो बेवहायनो उन्दुनानै आयौ नै बेयावनो थाबाय थायो माने एसे समायना नोङो ओइ उन्दुनो ओंखारदों ओइ मा नाम नोंना मा नाम एसेबां समायना नोङो हा कुलुलुनो मासे समायना नोङो आयौ मेगना नै हरनाङा दे आंखौ दे एसेबां समायना नोंलाय मोसाबायदिनो फाख्रा कालार फोननाय बायदि मेवनो मेव हे मेवन खेबसेनो मेव होनलाय आइ होनलाय खेबसे आइ होनलाय दे आइ होनलाय ओइ जोंनाव थांनो गोदोनाव सोबादों नोंनाव र' एसेबा समायनालाय आरो दंबोसै नै बेवहाय एसेबा समायना मालाय बेरायगासिनो बै गोजानाव जों शुटिं खालामोबा बै उनजों थाङो बै बटनि उनजों थांनानै शुटिं खालामहैनांगौ बेसेबां मोजां मोजां जायगा दङ आं बड'लेण्ड फाइटाराव बानायनाया बेसेबा समायना माने इसेबां समायना जानाय नारें दंफांजो वाव बिदिसो जानांगौ जायगायाबो समायना मावजियाबो जा समायना बबाव जिरायलायखो बे पापा बेसो गिटारा सोला मानसिदो थाग्रा हैन गैया बेसेबा समायना मोना सोला